एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननो देखायनो सानदों। नायलांबाय था लोगोफोर। नै आं दुगैखांबाय, दुगैखांनानै देलायबाय, नै एसे देलायबाय। ओरैजाय दं बाबु, नै बिबार खादों, नै लोगोफोर आं नोंसोरनो देखायनो बोराया आंनि खामानि मावगासिनो दङ। आङो नायहैनो ओइ लोगोफोर नोंसोरनो लांगासिनो र' देखायनो। नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय था। ओरैजाय नै आंनि फिसालाया नै बिमा फिसा दुगैबाय। बिमा फिसा सानैबो नै ओरै जोंनि गय बागान बारि बागान दङ। नै नायलांबाय था, आं देखायलांबाय थागोन। खोनाबाय? जोंनि बाबाया बेवरा दुमगासिनो, लिमुकनि बाबाया जोंनि। नै ओरैजाय हनै खामानि मावगासिनो, बेवरा दुमगासिनो ओइनो आंनि बोराया। Halo. Hei nè. Coba. Hei nè đi. Hei nè đi. Hei nè. Hei nè đi. Bye bye nè lại. Đi nè xe. Được. Cứ bay quay à. बेरा बागान, बेरा दुमदों, जिबायमोन, मोसौ हाबसोयोमोन, बेखायनो गोदान बेवरा बानायदों। नै ओरैजाय दुमगासिनो नै ओइ नै।